लाङोब्रा सेरना लाग्रोबाय बानलु गुन्दै देनायखौ होबाय ना गोरानखौबो एवहानो फ्राय खालाम दा जों दायो थालिर बिलाइयानो मोजां गैया हाय लोगोफोर दिनै जोङो जानायनि भिडिअ लाबोलायबाय दिनैनिया जागोन थास' आथिंजों मैथाजों ना गोरान ओमफ्राय दावदैखौ रुनानै एवबाय आरो एवफ्रामबाय थावजों ओमफ्राय बिथिं लोगोसे दङ नारें खाजि ओमफ्राय पियाज ओमफ्राय दिनैनि जानायनि माबाया ओरैनो सिम्पोल आरो नायलांबाय थादो लोगोफोर जि गोथाव मोनामखादो ना गोराना मोदोमफ्रुनो पियाज दै लोंग्रोना लानोसै फार्स्टआवनो जानोसै खाजि गोथाव जादों गोथावखा मोदोमसोदो ना पियाज kanเลยได้นึงนะไอ้เสื้อ जाय जाय थास' आथिं जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर जा गोथाव जाखादो ना गोरान होनानै ना ना गोरान होबाथाय जि मोदोमखायो आरोना
गोथावबो जायो। जों मैथाबो होलादों आरो मोननै मोनथाम। मैथाखौ नांगौ आरो थास' आथिङाव मानिया गोथावसिन जायो। पिस्ला जायाना? लोगोफोर संनायनि भिडिअ फुल नांगौबा कमेन्टाव खोन्थाहरबानो जाबाय। जोङो संनायखौ माने फुरा जोङो मोनजासिम दिन्थिलांगोन आरो ना। कमेन्ट खालामबानो जाबाय। जों मा मा होनानै सङो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअआवहा थाबैनो लोगो मोनगोन। भिडिअ लाबोयैया अखा हानायखाय भिडिअ बानायाखैमोन आरो ना। औ अखाबो हाबाय थादोंना। थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआवहा लोगोफोर। बाय बाय।